I am Madonna. बहा थांनो ओंखारदों? खिनो ओंखारदों। थांफानो नामा? हगार लामाया। Come on, what's your name? मा आसोल? नोंहा गोसो गैया नामा? एथ' गरम बालखौ, एथ' हट सिक्सि खान्दा खान्दा गाननायखौ, माथो खेलखौनो होआलाय नोंलाय? गरम मोनथारदोंदां? बेखायनो बिदि गानदों। बेनाव गोसो गैयादांलै। जों हले रेडिथार। सिनायाखै? हारे, excuse me, what's your name? आं मिथियालै। नै दुगाया। Hey, आं नोंनि मुंखौ मिन्थिबाय। थैबाय। आंनि अरिजिनेल मुंखौसो मिथियाखैथ'। बबेनिफ्राय मिथिखो? नोंनि मुङा जाबाय गयराम दाबुंखा। लाजिनांथावथाव जाथारगोनलै सयथिबो। दुगा बर'। नायलाय आंखौ माबोरै नुदों? बाखुरि साइस नुदों। हगार लामाया। आरो नोंनि मुङा मादना नङा, मैना खिसो। आंखौ मैना? दुगा मारा? आंखौ जाम्बा मोनदों। मा जायो आदा? एक प्लेट चिकेन ललिपपखौ लाबो। दे। Hi, handsome. खिथु आंनि उन मानो फैबाय थादों नों? जानाय लोंनायफ्रावबो सुख गैथारला नामा? आंलाय मा गाज्रि? आंनि थाखाय एथ' हौवाफ्रा फाग्ला। फार्स्ट टाइम आं सोरखौबा गोसो थोबाय, फसायबाय। नाथाय माथो नों आंखौ एसेबो दामखौनो दोनासै। दाम? You mean value? एसे लाजिनो सोलोंग्रोलाय। खामानि दामानिथ' रोंखाया। नोंलाय माथो रोंगौ? साख्रि गैया, बाख्रि गैया, दुगा गानो, खालि मानसि बुनायल'। ओमफ्राय मामोन खोथाफ्रालाय? नोंखौ लोगो हमनो फैदोंमोन आं। बेखौलाय मा जाबावनो? नोंनि महरखौ नुनानै आंनि मुदानो बायजोब्बाय। माबोरै जाबावनो आं बेखौहाय? जादो दे। बे फिसाखौ जा। आं होनना नों होनो गिला। बेसेबां जाखो? अह सरि। बेसेबां जाखो आदा? थौ आंनि गारिजों नोंखौ दोनलांनो? नांलाया, बाइक दंखायो आंना।
बर' हारिनि होद मा खोनायब्रा नोंलाय आसोल निउस बातरिफ्राव मा आंनि मुं ओंखारदों नामा नंगौना नङा जाखो रावफ्रालाय माथो जानोब्रा लाइफआनो बरिंलाय साला गावस्रा हिनजाव गोनांखाय साख्रि बाख्रि गोनांखाय दुगायानो लाजाला सोर बेलाय सोर बि रलै दे मालाबा पार्टि होबानो जाबाय पार्टि आरो जों साख्रियावलाया गावनि उदैखौल'सो नायो आरो बोरै पार्टि होनो जों आरो उल्टा पार्टिसो नागिरो माथो अख्रानि फिसाजोआ नोंखौ आहा होस बोरै मिथिखो नोंलाय ओइ रलाय दोनथ'लाय नाम लालायबाय मोदैया सफैलायबाय सोरमोन है आंनि हौवा लोगोसो बाबा गेम गेलेनो र' मामि आं गासिबो मिथिजोबखागौ दे हे दुगा हे आं नोंनि थाखाय जा दामि सेन फोननानै फैलायदोंमोन माबोरै मोदोमदों अ फ्रि साइज गेसाव थां दुगैना फै मैनाखि नङा मैनाथिसो नङा माथो मैनाखिसो बेबि आं नोंखौ एथ' मोजां मोनबाय नों मानो बिदि वाइ नोंसो आंखौ गोसोथों दा आंलाय नोंखौ गोसोथोखायाखै What do you mean? मा बुंनो नाजादों नोंलाय नोंसो आंखौ फसायदों आंथ' नोंखौ फसायाखैना हगार लामाया ओइथिं थां मेरला लामा दङ आं बिजोंसो थाङो नोंखौ गावथारगोन आं नाथाय मारै I love you so much हेलौ आन्टिमोन नामा औ सोरखौ नांगौमोन दुगानि न'आ बिनो नङामोन होनबा आन्टि औ ओमफ्राय आंनो बिखौ एसे नांगौमोन ओइ गयाराम हनै सोरबा खान्दा गाननाय सिख्लाफोर फैदों आन्टि गयाराम नङा दुगाखौसो नांगौमोन ए बिनि मोजां नामा गयारामसो ओइ गयाराम गयाराम फै जिरायफै बाबु गयाराम आइ खोमासो बेंगा जाखो ना माखो बेलाय र' आं नायनि ओइ गयाराम नोंनि सोरबा हिनजाव लोगो खान्दा गाननाय फैदों होनदों माथो खोनासङाबो बेंगासो जाखो ना माखो ओइ दुगा अ मा होनदोंमोनलाय नोंनि लोगो सोरबा सिख्लाफोर फैदों होनदों आंलाय बेखौनो सोरखौ गाज्रि हरदों सानदोंमोन गयारामा नों नङा दालाय गाज्रि फाज्रि आंखौ बे नामजों दा गाज्रिबाय दाथालै औ माबाफोर खोथामोन नोंखौ गोसोखांनानैसो फैदोंमोन I mean गयाराम थगायसुला आलासिया अबेनि जाखो एक्चुअली आन्टि जों टाउननिसो दे जाबाय दे ओमफ्राय खोथाया मामोन अरिजिनेल खोथाया मामोन नोंनि थाखाय आं गावनि आखाइजों संनाय बेदर लाबोदोंमोन नंगौ नामा बाथ्राया औ 1-2 घन्टासो नेनांदों I mean गोबां टाइम लादों संनायाव कसमसे ए हटेलनिफ्राय लाबोनायसो माने नङा सयथिबो आं संनायसो इटालियान रेसिपि बावसो बिलाय माथो बिला माथो 700 थाखा गोजोन लिरनाय दं सिखावा दाना माथो हमजाखो हाखु दाखुआवनो दे रायलायथ'दो नोंसोरो आं साहा फुदुंहैसै नांलाया आं साहाखौ फुदुंसै नों जि समफोरखौल' सुइदो दे होमबालाय दिनै नोंनि साहा फुदुंनायखौ मोनलोंबाथ' आं फाग्लि जाखासिगोन सिमां नुखो ना माखो थां साहा फुदुंनालाय जोंनो मा आं साहा फुदुंनांगौ हायाबा नांला थां न' बेदरखौ लांफिनदो दे थौ फुदुंनानै लाबोनोसै साहाखौ बे महाराजानो बेखौलाय मानो नांफागौ नों हारसिं फुदुंना लाबो थां
गेसखौ मारै अन खालामोमोनलाय? ओइ थांलाय नों नो नोंनि साहाया। नों लोंग्रो थि साहा खापसेखौ फुदुंनो रोङा माथो रोंगौ नोंलाय? I'm sorry baby. Actually जोंनि न'आव रुवाथिफोरासो फुदुंनानै होयो नालाय। थांदो नों न'आव जेबो रोङा। आं रोंगौथ'। मा रोंगौ नोंलाय? मा रोंगौ? खामानि रोङा दामानि रोङा मावनो फैदों बेवहाय। मा जादों मानि दावराव दावसि आरो बेफोर मा जाजोबखो? हट बे बेला फै थौ ओमफ्राय मा खालामलाबायनाय जाखो बेलाय? खामानि रोङा दामानि रोङा फैसाजोंल' गासिबो जाजोबा मिथिबाय? न'आव थांदो मा थांदों बादि हिनजावखौ हैथा मा थांदों बादि जेरावबो देखायनायल' नाय आंनि आइखौ आरो नोंखौ फैसायाथ' मेरला नाथाय मोदोमाव खोबनो जियानो गैजाया नों बादि हिनजावा बेखौ मर्दान फेशन होनना साननानै लानो हागौ नाथाय दिस इज नट आमेरिका अर इउरप दिस इज बडलेण्ड आरो आं थायो बे फिसा गामियाव सिटियाव नङा। प्लिज दुगा आंखौ बिदि रावबो रायफेराखै। आं नोंखौ नायगासिनो खानायाबो हिनजावनि सोलेराबो हिनजावनि नाथाय हिनजाव बायदि आखल आखुखौ देखाय रोङाबा मा जानांगौ जाखो? नोंखौ मानसिफ्रा नोंनि सोलेरखौसो नायना लुबैयो नोजोर होयो। थांदो आरो सोरबा सासे माहाजोनखौ नागिरना लाहैदो जाय नों बायदि हाइ प्रफाइलनि हिनजावखौ लुबैयो। ओइ गयाराम मा खालामनाय जादों बेलाय? मा मैयानि बखिजानाया थोयाखै नामा? आरोबाव नों आंनि सेराव फैबावदों? आं मोनसे बाथ्रासो खोन्थानो फैदोंमोन। मा खोथा? आंनि जिउआव थाखा फैसानि आंखाल गैया। आं जि बुस्थुखौ हास्थायो बेखौनो मोनोमोन। नाथाय नोंखौ लोगो मोननायनि उनाव आंनि गोसोआ सोलायबाय। दा आंनि गोसोआ नोंखौल' हास्थायसै। नोंनि अनगा रावखौबो नाङा। आं मिथिगौ आं जेबो रोङा नाथाय आं समजों सोलोंलांनो नाजागासिनो। उन्दैनिफ्राय आं बिदिनो देरबोबाय। आं मा खालामबावनो? जिखुनु आं बेखौल' बुंनो सानदोंमोन। I really love you from the bottom of my heart. Take care. Bye. रथ' दागाब आं मिथिगौ नों सोलायबाय। नोंनि बे मेगननिफ्राय बोहैनाय मोदैयानो फोरमान। नाथाय आंहा नोंनो होनो जेबो गैया सैथो अननायनि अनगा। दा बेखायनो गिलायलाङो अननायनि दौलेंखौ खाबथानो थाखाय। आरो नोंनि न'खराथ' नोंखौ आंनो हरनाय नंखाया। आंनि आइयाबो नोंखौ मोजां मोनखायो आरो आंनि आफा बिदा आरो फंबायाबो नोंखौ एक्सेप्ट खालामगोन। आरो नों गोरिब नङा। नोंनाव रां गैयाब्लाबो गोसोआ साफा आरो गुवार। होमबालाय नों आंजों जुलि जानो गोसो जाथारबाय? औ ओमफ्राय नों आंखौ हाबा लानो गोसो गैया नामा? नायलाय आं दिनै नोंनि थाखाय दख'ना गाननानै फैलायलायबाय। मोजां नुदोंथ' नाथाय नोंनि न'खरा नोंखौ आंनो हराबालाय? फिल्म एक्टरनि बायदि नाजादो आरो हायोबा आंखौ दिखांना लांदो। अके होमबाथ' गोबां हेंथा आरो जाथाय जानांगौ दंबावो।